गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे आरोबाव दायो जायफ्रानाखि आंनि बे कमेन्ट मेसेज भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेजाव नायगिरि बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो वेलकाम खालामदों। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट मेसेज नोंथांमोनजों शेयार खालामनो बा नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव बे कमेन्ट मेसेजनि गेजेरजों माबा मोनसे मोनदांथि बा सोलोंनायखौ मोननो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय। अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। बिथांनि नामानो जाहैबाय कसम नार्जारी। अब्ला बे समाव बिथां कसम नार्जारीखौ स्पेसियेलि आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे भिडिअआव आङो वेलकाम खालामदों आरो बिथांखौ आंनि भिडिअ नायनायनि थाखाय बा आंनो कमेन्ट हरनायनि थाखाय आंनि बे jno इउटुब चेनेलनिफ्राय बिथांखौ आङो थैंक इउ जासिहरदों आरो हाजासे फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साबायखर बावहरदों। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै बे समावहाय बिथां कसम नार्जारीया आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। आरो बिनि सिगां बिथां कसम नार्जारीखौ आं मोनसे रिक्वेस्ट खालामबावदों, खावलायदों जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आङो खावलायहरबाय। अब्ला बे समाव आङो फरायनानै खोनासंहोनि बिथां कसम नार्जारीया आंनो मा कमेन्ट हरदोंमोन। बिथाङा लिरहरदों, सार, आङो नोंनियाव सोङो, मोदायाबो सैतानाबो मानसिनि जे इसोरखौ फोथायनाय बेखौ सैताना आनजाद नायो नामा? आरो आङो बेलेग धोरोमनि मानसिसो। इसोराबो गावखौ अनग्रा आरो फोथायग्राफोरखौ गावखौ नाजावनो थाखाय बायदिसिना खैफोद राहा गैयै खालामनानै लिङो नामा? आङो दा बायदिसिना जागासिनो दं, बेखायनो आं नोंनियाव सोंबाय, फिननायखौ नेना थाबाय सार। अब्ला ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बिथां कसम नार्जारीनि जे कमेन्ट आंनो लिरनानै हरदों खुब गाहामथारैनो मिथिबाय बा खोनाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय। स्पेसियेलि बिथां कसम नार्जारीया गावनि कमेन्टनि गेजेरजों मोननै मेजर कुइसन आंनाव सोंहरदों। नाम्बार वानआ बेनो जाहैबाय जे मोदायाबो सैतानाबो मानसिनि जे इसोरखौ फोथायनाय खुलुमनाय बेखौ आनजाद लायो नामा होननानै। आरो नाम्बार टु, आरो मा होननानै बुंदों नाम्बार टुआवहाय, इसोराबो गावखौ अनग्रा आरो फोथायग्राफोरखौ गावखौ नाजावनो थाखाय बायदिसिना खैफोद राहा गैयै खालामनानै लिङो नामा? खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? आसा खालामो नोंथांमोना खुब रोखायै खोनादों बे समाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा बाथ्राया बेनो जाहैबाय कसम नार्जारीया नाम्बार वान बे सोंहरनाया बेनो जे मोदायाबो सैतानाबो मानसिनि इसोरखौ फोथायनायखौ आनजाद लायो नामा होननानै। बे समाव आङो बेखौनो बुंगोन, नंगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा बिथां कसम नार्जारीखौ आङो बेखौनो आङो बुंहरो, नंगौ, बे मोदाया बे सैताना मानसिनि इसोर खुलुमनायखौ बियो हामजाया, बियो माब्लाबाबो मोजां मोना। बियो जोंखौ लुबैयो, जों सुबुं हारिखौ लुबैयो जेन' इसोरखौ जेन' खुलुमा, जेन' इसोरनिफ्राय गोजानाव थायो बायदि बायदि रोखोम दिनै बे सैताना जों सुबुं हारिखौ दिनै जाजानो लुबैयो, इसोरनिफ्राय गोजान जाजानो लुबैयो। आरो दिनै बेल' नङा, बे सैताना जों सुबुं हारिखौ ओरैबायदि दिनै आनजाद लाबोयो जोंनियावहाय जेन' जों सुबुं हारिया इसोरनि हेंथा खामानि मावो, इसोरनि हेंथा खोथा बुङो, गाज्रि हाबा मावो, जिनाहारि खालामो, सिखाव खावो, बायदि बायदि खालामो। जोंनि जे जों सुबुं हारिनि इसोरखौ फोथायनाय, बे फोथायनायखौ नस्थ' खालामनो थाखाय, आद्रि खालामनो थाखाय बायदि बायदि समस्यानि गेजेरजों, बायदि बायदि लब लालसा लुबैनाय घटनाफोरनि गेजेरजों बेमार आजार खैफोद निदानफोरनि गेजेरजों बे सैताना
जोंनि सुबुं हारिनि इसोर खुलुमनायखौ दिनै आनजाद लायो आरो जोंखौहाय इसोरनिफ्राय गोजानाव थाथों दिनै बेखौ जाजानो बे सैताना लुबैयो आरो दिनै आनजादबो दिनै लायो आरो दिनै बे आनजादावनो जों सुबुं हारिफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गसंथानो हायैयाव गावखौ हमथानो हायैयाव लब लालसा बायदि रोखोम लुबैनायफोराव ना बेमार आजारफोरजों सैनांनायफोराव गोबांथार अभाब आंखालफोराव गावखौ दिनै हमथानो हायैयाव बे सैताननि फान सानायाव दिनै गोग्लैनो गोनां जायो आरो थैनो गोनां जायो गाबनो गोनां जायो लाजिनांनांगौ दिनै गोनां जायो ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेबायदिनो सैताना जों सुबुं हारिखौ दिनै आनजाद लायो जों दिनै सुबुं हारिफ्रा बा बे इसोरजों खुलुमग्रा साफ्रोमबो जों दिनै बेखौ मिथिथारनांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर स्पेसियेलि जोंनि ख्रिस्टियान मानसिफ्रा बेनि सोमोन्दै गोथौयै मिथिथारगौ होननानै आं सानो आरो सोरबा सोरबा मिथिब्लाबो मिथियै बायदि गोबांथार जोंनि ख्रिस्टियानावहाय बेबायदि मानसिफोरबो दिनै दङ अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोथार बाइबेलाव बेनि सायाव मा लिरदों मा बुंनाय दङ आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय तो बेखौ मोननो हागोन 1 पिटर 5 बालाबनि 8 सिरि 1 पिटर chapter 5 verse 8 बाव फरायनि फेयालाबा सिरि मोननानै था नोंसोरनि बिसारु सैताना नेरनाय सिंहबादि सोरखौबा मन'ग्लाबनो हास्थायै हास्थायै थाबायदिंबायो खोनाबायना बे समाव आरोबाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव अलरेडि बियो लिरजाखानानै दङ जे जों सुबुं हारिखौ बाइबेला दिनै एलार्ट खालामनानै होदों बाइबेलनि रावा सिरि मोनहोनानै दोनखादों जे नोंसोरो फेयालाबा सिरि मोननानै था जायखि बे जौजों फेनायानो जाथों बा जोङो बायदि रोखोम संसारनि लब लालसा लुबैनाय बेमार आजारफोरजों ना जोंखौहाय गोदोनानै जेन' थाया गोदोनानै दाथा गोग्लैनानै दाथा गाज्रियाव दाथा फाबाव दाथा बायदि रोखोम बायदि बायदि बे संसारनि लुबैनायफोराव ना फेनानै दाथा नैबेफोरबायदिखौ दिनै बाइबेला अलरेडि दिनै जोंखौ बुंखाबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों फेयालाबा सिरि मोननानै था होननानै बुंखाबाय मानो बाइबेला दिनै बे बाथ्राखौ बुंदों आं फरायनानै खोनासंहोबावनि नोंसोरनि बिसारु सैताना नेरनाय सिंहबादि होननानै बुंदों जे जोंनि एगेन्स्ट बिसारु जे जोंनि सुथ्रु बे सुथ्रुआनो जाहैबाय सैतान बे जोंनि बिसारु सैताना जोंखौ नेरनाय सिंहबादि होननानै बुंदों मा सोरखौबा मन'ग्लाबनो हास्थायै हास्थायै थाबायदिंबायो सोरखौबा मन'ग्लाबनो फोथैनो सिथारनो दंस खालामनो थाखाय नेरनाय सिंहबादि मा होननानै थाबायो होनदों हास्थायै हास्थायै थाबायदिंबायो तो बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोमबो इसोर खुलुमग्रा सुबुं हारि जों साफ्रोमबो जोङो दिनै फेयालाबा सिरि मोननानै थानो नांगौ जौ लोंनानै फेनायखौ दिनै बेयाव बुंबावाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं एसे गिबियावनो होनबाय ना बायदि रोखोम लब लालसाजों फेनाय गाज्रि फाफाबाजों फेनाय बायदि बायदि समस्याफोरजों फेनाय जे सैताननि जौखौ लोंबा जेरैबायदि फेनानै आन्दाज गैयै थाल गैयै जायो थाल बंग खालामो बेबायदि दिनै जादोंब्ला दा बेफोरबायदियाव दिनै गोदोनानै दङब्ला जोंनि मानसिफ्रा बेनिफ्राय जोङो सिरि मोननानै थानो नांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना जाय मानसिनि न'आव सिरि मोननानै थायो हरनि समाव माब्लाबाबो बे न'खराव सिखावा दिनै हाबनो हाया दिनै जों सुबुं हारिनियावबो दिनै बेबायदिनो मिथिबाय जुदि जोङो एलार्टआव थायोब्ला इसोर खुलुमनायाव बे संसाराव थांनानै थानायाव खोब साबधानै जुदि जोङो थांनानै थायोब्ला जोंखौ माब्लाबाबो सैताना जोंनियाव सिखाव बादि फैनो हानाय नङा आरो जोंखौ आनजाद समस्या निदानाव खोख्लैनो हानाय नङा बेयाव गोबांथार खोथा दङ दिनै भिडिअआ गोलाव जायखाय बे बाथ्राफोरनि गेजेरजों नोंथांमोनखौ मिथिहोनो बा मिथिहोदों आङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव फै जोङो थांबावनि मा होननानै बुंबावदों
इसोराबो गावखौ अनग्रा आरो फोथायग्राफोरखौ गावखौ नाजावनो थाखाय बायदिसिना खैफोद राहा गैयै खालामनानै लिङो नामा? बिथां कसम नार्जारिया जोबनायाव आंनो बे कुइसनखौ सोंहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इसोरा बुंनो थांबा माब्लाबाबो गावखौ गिग्रा गावखौ अनग्राफोरनि सायाव निदान लाबोआ, मानोना बियो मोजांसो दिनै खामानि मावो। नाथाय जों जे इसोरखौ खुलुमो, जों सुबुं हारिया जे इसोरखौ अनो, खुलुमसेयावबो बे इसोरखौ अनसेयावबो जुदि जों इसोरनि एगेन्स्ट खामानि मावबाय थायोब्ला, इसोरनि हेंथा पाप खामानि मावबाय थायोब्ला, जेरैबायदि गोबांथार पापफोर दंना, मानसि बुथारनाय, जिनाहारि खालामनाय, थगायनाय, बायदि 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 गाज्रि खामानि मावनायफोर दिनै दङ, बायदि बायदि गोबांथार जेखौ इसोरा हामजाया, बे इसोर हामजायै दिनै खामानि दङब्ला इसोरा निश्चय बेबायदि मानसिनि सायाव निदान लाबोगोन, खैफोद लाबोगोन, समयसा लाबोगोन, जोबनायाव थैनायखौबो दिनै लाबोनो हागौ बे इसोरा। मानो? जेन' गावनि हेंथा पाप मावनायखाय दिनै इसोरा बेबायदिनि थाखाय बेबायदि समयसाफोर लाबोयो, जेन' बेफोरनिफ्राय सिरि मोननानै गावनियाव जेन' नांथाबो, बेबायदि पाप हाबा, गाज्रि हाबाखौ जेन' नागारो, बेबायदि समयसाफोरजों इसोरा बेबायदि मानसिफोरखौ साजा होयो आरो निदानफोर लाबोयो। आरो नंगौ, बे निदानफोरनि गेजेरजों जेन' गावनियाव मोजाङै थायो ना, सैथोयै थायो, गावखौ जेन' अनो, गावनियाव जेन' नांथाबनानै थायो, इसोरखौ जेन' मोजां खुलुमो, बेफोरनि थाखाय इसोरा बेफोरबायदिनो दिनै मा आनजाद लाबोयोबो होननानैबो दिनै जोङो बुंनो नांगोन। आरो गावनियाव दिनै बेयो लिङो, मानो बे इसोरा दिनै जोंखौ लुबैया पापाव गोग्लैनानै थानायखौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे इसोरा नोंथांखौ, आंखौ, जों सुबुं हारिखौ अरायबो मोजां जाजानो थाखाय बियो लुबैयो। नाथाय जुदि जोङो गाज्रि पाप हाबा मावनानै थायोब्ला, बे इसोरा जोंनि सायाव, आंनि सायाव, नोंथांनि सायाव बे समयसा निदानखौ दिनै लाबोगोन। आरो बे समयसा निदानजों दिनै जोंखौ मा ओरैबायदि दिनै जोंखौ पानिशमेन्ट होगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेरै बिमा बिफाया गावनि असे फिसाया जुदि गाज्रि खामानि मावदोंब्ला पानिशमेन्ट होयो, बेबादिनो इसोराबो दिनै पानिशमेन्ट होयो जायहा गाज्रि हाबा मावो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय इसोरा मिथिबायना, इसोरा बे इसोरा गावखौ लिंब्ला, गोथार गोसोजों, थार गोसोजों लिङोब्ला बे इसोरा दिनै सेङो, नोंखौ नागारा, नोंखौ अनो। नाथाय लिंनो रोङाब्ला नोङो खैफोदावनो थैनो गोनां जागोन, जोङो दिनै खैफोदावनो गोग्लैनो गोनां जागोन। अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम बाइबेल फरायनानै आं खोनासंहोनि, बेखौ मोननो हागोन गितफोरनि 145 बालामनि 8 आरो 19 सिरि, Psalms 145 chapter verses 18 and 19 फरायनानै खोनासंहोनि जिसुनि मुङै। जायहा फोरबोखौ गाबज्रियो बे जाबाय जायहा थारैनो फोरबोखौ गाबज्रियो, फोरबोआ बिसोरनि खाथियाव थायो होनदों। खोनाबायना? जायहा फोरबोखौ गाबज्रियो बे जाबाय जायहा थारैनो, सैथोयैनो, नंगौयैनो, धोरोमियायैनो, बिराद धोरोमियायै बे फोरबोखौ गाबज्रियोब्ला बे फोरबोआ बिसोरनि खाथियाव थायोनो। नोंथारगौ, थारै, सैथो, गोथारै जुदि गाबज्रियोब्ला बे इसोरा जोंनि खाथियाव, नोंथांनि खाथियाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो मा लिरदों? बियो गावखौ गिग्राफोरनि हास्थायनायखौ जाफुंहोयो आरो बिसोरनि गाबनायखौ खोनासंनानै बिसोरखौ बासायो। खोनाबायना मा बुंदों जोंनि खृष्टानफोरनि बाइबेलाव? बियो गावखौ गिग्राफोरनि हास्थायनायखौ जाफुंहोयो आरो बिसोरनि गाबनायखौ खोनासंनानै बिसोरखौ बासायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे इसोरा दिनै बेबादिनो, बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरफोरजों नोंथांमोनजों बेखौनो दिनै आङो शेयार खालामनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाइबेल सिरिफ्रा दिनै जोंखौ बेखौनो दिनै फोरोंदों, जुदि जोङो इसोरखौ लिंनो रोङाब्ला जोङो खैफोदाव, आरो जों जुदि इसोरखौ लिङोब्ला, गाबज्रियोब्ला, मिथिबायना, बाइबेला दिनै जोंनो बेखौनो मिथिहोदों, जोङो सैथोयै, धोरोमियायै, नंगौयै, इसोरजों हामजाजानाय गोसोजों जों बे इसोरखौ दिनै जोङो लिंनो रोंनांगोन। अब्लासो बे इसोरा
जोंनि खाथियाव थागोन जोंनि दुखुनि समाव नोंथांनि दुखुनि समाव बा जोंनि निदाननि समाव जोंनि खैफोदनि समाव बे इसोरा दिनै जोंखौ सहाय होगोन आरो जोंखौ बासायगोन मानोना बाइबेलाव बुंदों मा बिसोरनि गाबनायखौ खोनासंनानै बिसोरखौ बासायो होननानै बुंदों जों जुदि धोरोमियाब्ला जों जुदि नंगौ सैथो थाब्ला मोजांब्ला जोंनि हास्थायनायफ्राबो दिनै जाफुंबावगोन जाफुंहोयो होननानै बुंदों बाइबेला आरो निदाननिफ्राय जोंखौ बासायो तो बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै बे बिथां कसम नार्जारिनि जे कमेन्ट मेसेज जे कमेन्ट बेजों गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमखौबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय आरो बिथां कसम नार्जारिखौबो गाहामथारैनो बुजिबाय होननानै मिजिंथिहरबाय तो हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय